खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गाबोन 76थि सुबुंखान्थि सान। आसामनि सोर मन्थ्रिया बबेयाव फिरफिला बिरहोगोन बेनि खारिथि फोसावदों। सुबुंखान्थि साननि सिगां सनितपुराव ग्रेनेड आरो डिटेनेटर्स बोखांदों। हाबानि गारि जाब्रबथायाव साद' गोब्राब जखम। आमेरिकाया आयेन बेरेखा हाबसनफैनायफोरखौ होखारनो जागायबाय। रोजा रोजा भारतीयफोराबो होखारजानो हागौ। हाथियारजों लोगोसेनो सासे नागा सुबुंखौ खादों। बशिष्ठ पुलिसा सानै सिखावखौ खानायजों लोगोसे खावनाय मेसिन जब्द खालामदों। सिमा बारसिग्रा साबा बांलादेशी नोगोरारिखौ खादों। अम्बालायाव बिएसपिनि सानै दैदेनगिरिखौ दुथाङा गावथारदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गाबोन 26 जानुवारि भारत हादरनि 76थि सुबुंखान्थि सान। 1950 मायथाइनि बै अक्ट'खालिनो भारतनि संबिजिरखौ सरजाबदोंमोन आरो बै समनिफ्रायनो बोसोरफ्रामबो 26 जानुवारिखौ हादरनाङै सुबुंखान्थि सान महरै फालिबोदों। मख'नो गोनांदि 76थि सुबुंखान्थि सान फालिनो थाखाय आसाम नाङैबो गोख्रों लाहार फाहार खालामनाय जादों। रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लायाव आसाम सोरखारनि गुबुन गुबुन बिफाननि मन्थ्रि एमएलएआ हादरनि फिरफिला बिरहोगोन। बेनि थाखाय सोर मन्थ्रि एमएलएआ बबे जिल्लायाव हादरनि फिरफिला बिरहोगोन बेनि खारिथि फोसावदों। सोरखारा फोसावनाय खारिथि बायदियै गुवाहाटी कानापारानि गेलेग्रा फोथाराव रायजो सोरखारा खुंनाय 76थि सुबुंखान्थि सान फालिनाय हाबाफारियाव रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया डिब्रुगड़आव फिरफिला बिरहोगोन। बेबादिनो दरंआव रन्जित कुमार दास, शिबसागराव अतुल बरा, बङाइगावआव केशव महन्त, नलबारियाव जयन्त मल्ल बरुवा, बरपेटायाव नन्दिता गार्लसा, चिराङाव उरखाव-गोरा ब्रह्म, कामरुपआव चन्द्रमोहन पाटवारी, धेमाजियाव डक्टर रनज पेगु, नगावआव अशोक सिंगाल, महामारायाव जगेन महन, गलाघाटआव अजन्ता नियग, सनितपुराव पीयूष हाजरिका, जरहाटआव बिमल बरा, तिनिसुकियायाव प्रशान्त फुकन, काछाराव कौशिक राय, श्रीभूमियाव कृष्णेन्दु पाल, लखिमपुराव रुपेश गलाया फिरफिला बिरहोगोन। मख'नो गोनांदि क'क्राझाराव बिटिसिनि सीएम प्रमद बर', डिफुआव तुलिराम रंहां, हाफ्लंआव देबलाल गार्लसा, गलपारायाव डक्टर नमल ममिन, उदालगुरियाव बिटिसिनि लेङाइ गाहाय आरो उदालगुरिनि एमएलए गबिन्द बसुमतारिया हादरनि फिरफिला बिरहोगोन होननानै सोरखारि फोसावथायाव मख'दों। 76थि सुबुंखान्थि सानखौ लोब्बा लानानै रायजोनाङै गोख्रों सिग्रोमनाया सोलिगासिनो दङ। सुबुंखान्थि सान फालिनायनि बुब्लियाव जाहाथे जेबो रोखोमनि उदखारि गाग्लोबनाय जाथाया जानो हाया बेखौ नोजोर होनानै नाका चेकिं आरो सिग्रोमनाया सोलिगासिनो। बेनि गेजेरावनो सनितपुर जिल्लायाव गोबांथार बिबांनि ग्रेनेड आरो डेटोनेटर्स बोखांनो हानायनि खौरां मोन्दों। पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिनै फुंबिलियाव सनितपुर जिल्लानि टेकियाजुलि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय हग्राजुलि गामियाव सिग्रोमनानै थरबा हेन्ड ग्रेनेड, 3 डेटोनेटर्स आरो बमा लगायनायाव गोनां जानाय गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौ बोखांदों। मख'नो गोनांदि सिगां बोसोरनि 15 आगस्त हादरनि उदांस्रि सानखालि सोरखारजों होबथानानै दोनजानाय उदखारि आफाद आलफा उदांआ गुवाहाटी नोगोरमाजों लोगोसेनो रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव बमा लागायनानै पुलिस बिफान आरो रायजो सोरखारखौ समखि होदोंमोन। बेखौ नोजोर होनानैनो बे खेबनि सुबुंखान्थि सान फालिनायनि सिगां रायजोआव गोख्रों रैखाथिनि राहा आरो सिग्रोमनाय हाबाफारि बानजायगासिनो। गलाघाट जिल्लानि मरंगिनि 39 नं राजा लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव मोगा-मोगि जादों हाबानि गंसे गारिया। मरदिंनि सालमारि गामियाव जादों बे जाब्रबथाया। मिन्थिनो हानाय बादिब्ला हाबानि गंसे i20 गारि आरो बाला रोगानाय गंसे ट्राकनि गेजेराव जादों बे जाब्रबथाया। खामारगावआव हिन्जाव गोदान दोननानै फैफिननाय समावनो 39 नं राजा लामानि सलमारि गामियाव हिन्जाव गोदान लागोनि AS05J7888 नम्बरनि i20 गारिया उल्था बिथिंनिफ्राय फैनाय बाला रोगानाय गारिजों मोगा-मोगि सौग्रावलायो। बे जाब्रबथायाव हाबा गारिनि 6 सुबुङा गोब्राब जखम जायो आरो बिसोरखौ गोख्रैनो बोखांनानै देहा फाहामसालियाव थिसननाय जायो।
बबेखानि जखम जानाय सुबुंफोरनि गेजेराव 3 सुबुंनि हालोदा गोब्राबसिन होननानै सुलुङाव फोरमायदों। डनाल्ड ट्राम्पआ आमेरिकानि 47थि हादरगिरि महरै बिबान रुजुननायनि सानब्रै उनावनो आयेन बेरेखायै हाबसननाय एबा इलिगेल इमिग्रेन्टफोरखौ होखारनो जागायबाय। आमेरिकाया रौनियानि बिरखंजों आयेन बेरेखा हाबसनग्राफोरखौ डिपर्ट खालामनो जागायदों। मख'नो गोनांदि आयेन बेरेखायै हाबसनग्राफोरखौ होखारनायानो ट्राम्पनि बिसायख'थि फोसावदिंनायनि मोनसे गाहाय रादायमोन। ट्राम्पआ बेखौ लानानै मोनसे मावख'आरि बिथोनावबो मुंसाइ होदों। बेनि उनाव आमेरिकायाव थानाय बेसेबां भारतीयफोरा सैनांगोन बेयो मोनसे गेदेर सोंथि सिखारदों। व्हाइट हाउसनि प्रेस सेक्रेटारि केर'लिन लेभिल्डआ फोरमायथिनाय बायदिब्ला ट्राम्पनि सिमा खान्थिफोरनि गेजेरजों सिगाङावनो सा 538 आयेन बेरेखा हाबसनग्राफोरखौ एरेस्ट खालामदों। रिपर्ट बायदिब्ला प्रपार डकुमेन्ट्स गैयालासेनो आयेन बेरेखायै आमेरिकायाव हाबसनफैनाय 20,000निबो बांसिन भारतनि नोगोरारिफोरा होखारजानो हागौ। बेनिनो आयेन बेरेखायै हाबसनग्रा 17,940 भारतीयफोरा दासिमबो खारखोमानानै दङ। सुबुंखान्थि साननि सिगां गोख्रों अपारेसन खालामनायनि गेजेरजों आसामनि मेरापानियाव शुक्रबारखालि पुलिसआ सासे नागा लाइमोनखौ खादों। मख'नो गोनांदि लाइमोननि गारिखौ सिग्रोमनायाव 0.22 mm पिस्तलजों लोगोसे गर 9 गोथां गुलि जब्द खालामनो हायो। पुलिसआ खानाय लाइमोनखौ धुमसेबेम जामि होननानै सिनायथिनाय जादों। मिन्थिनो मोननाय बादिब्ला गलाघाट जिल्लानि मेरापानिनिफ्राय नागालेण्ड फारसे थांनाय समाव पुलिसआ बिखौ हमनो हायो। बे जाथायनि गुबै जाहोनखौ मिन्थिनो थाखाय पुलिसआ दासान्दि दायनिगिरिखौ कास्टडियाव लांनाय जायो। बशिष्ठ पुलिस थानानि मोनसे इजिपिडि हानजाया सावखुसियाव सिखाव खावग्रा 2 दायनिगिरिखौ खानो हादों। दायनिगिरि सानैखौ रफिकुल इस्लाम 40 बोसोर आरो सानवार हुसेन 20 बोसोर होननानै सिनायथिनो हादों। बिसोरनि खावनाय मेसिनफोरखौ सिसुबारिनि अनुपम पर्टनिफ्राय बोखांनो हादोंमोन। लोगोसेनो बिसोरनि बेरेखायै आयेननि गेजेरजों नायबिजिरनो दासान्दि गोख्रोङै राहा लानाय जायो। आरोबाव बे एखे पुलिस हानजायानो लख्रानि सगलपारायाव 3 पेकेटनि वेल्डिं रडखौ खावनायनि दायाव हाजोनि सुमन आली 21 बोसोरखौ खादों। बेनि अनगायैबो जराबाद पुलिसआ सनापुरनि दीपांकर दास 26 बोसोर मुंनि सासे सिखावखौ खानायजों लोगोसेनो इम्पेक्ट रेन्ज जब्द खालामनो हायो। बेराफारसेथिं जाजेस फिल्डनि साखाथियाव थानाय एमजि रडआव गोख्रों सिग्रोमनायनि जाहोनाव गंसे AS01 QC 5046 गारिखौ लाखिनानै बेनिफ्राय गासै 360 लिटार जौखौ जब्द खालामनो हादों। जब्द खालामनाय जौखौ रङियानि तुलसीबारिनिफ्राय बामुनि मैदामाव लांनाय जादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। त्रिपुरानि साब्रुम महकुमानि मेग्राम ओनसोलाव शुक्रबारखालि उन्दै गथ'साफोरजों लोगोसे गासै 7 बांलादेशी नोगोरारिखौ खानाय जाबाय। पुलिसआ खानाय गासैबो सुबुंफोरा हिन्दु सुबुंफोरमोन। रिपर्टआव फोरमायथिनाय बादिब्ला बांलादेशआव माइनरिटी हिन्दु सुबुंफोरनि सायाव बायदि उदखारिनिफ्राय रैखा मोननो थाखाय सिमा बारबोना थाफैदोंमोन। मागरुम बर्डारनि गेजेरजों हाबफैनायनि खौरांखौ मोननायनि उनाव BSF आरो जायगानि पुलिसआ बिसोरखौ पुलिसआ खानो हायो। पुलिसआ खानाय बिसोरनि सिनायथिखौ सनातन मिश्रा दे 35 बोसोर, पुरनि दे 25 बोसोर, नारायणी दे 57 बोसोर आरो सानैया गथ'सा होननानै सिनायथिनाय जादों। बे जाथायनि सायाव पुलिसआ आयेननि गेजेरजों नायबिजिरनो दासान्दि गोख्रों राहा लानायबो जायो। हारियानानि अम्बालायाव बहुजन समाज पार्टीनि दैदेनगिरि हरबिलास सिंह राजमस्राखौ दुथांफोरा खाबु लानानै गावथारदों। बे जाथाया शुक्रबारखालि बेलासि समाव नारायणगड़आव जादोंमोन होननानै पुलिसआ सनिबारखालि रिपर्टआव फोरमायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दुथांफोरा गाग्लोबनाय समाव राजमस्राया गावनि सानै लोगो पुनित आरो गुगालमोनजों दावबायदोंमोन। दुथांनि गुलियाव पुनितआ जोखोम जादोंमोनब्लाबो खैफोदनिफ्राय रैखा मोनो। बबेखानि गोब्राब जोखोम जानाय राजमस्राखौ फाहामथाय होनो चन्डीगढ़नि PGI-MER आव लानानै थांदोंमोनब्लाबो रुंसारि जायो। गाग्लोबग्राफोरखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। जाहोनाव नारायणगड़ SHO ललित कुमार आरो अम्बालानि SP AS फरियाया नायबिजिरगासिनो दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।